Hello friends, बरायबाय Bodo Job.4 official YouTube channel driver आरो Gr.4 selection process बोरै खालामो गोबां comments फैदों बिनि सायाव भिडिअ खालामनानै दा मोनसे इनफर्मेटिव भिडिअ लाबाय लोगोफोर गाज्रि मोननाङा बे भिडिअ जाबाय सिगांनि अफिशियेल नटिफिकेशननि गेजेरजों खालामनाय जेराव नोंथांमोना ड्राइभारनि साख्रिनि माखासे इनफर्मेटिवखौ लाग्रोनो हागोन आरो नोंथांमोना बुजिनो हागोन दा थाबायनांगोन ना खारनांगोन बिनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ लाना फैदों दा बेखायनो गिबियावनो खावलायनो थाखाबाय जायफ्रा ग्रेड 3 आव नायखांखाबाय स' नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना दा बिदिबा लोगोफोर गोबाव खालामा जों अफिशियेल नटिफिकेशन नायगोन सिगांनिखौ बेनिफ्रायनो जों नलेजखौ मोननो हागोन दा लोगोफोर ड्राइभार पोस्टआव नोंथांमोननि फरायनाया एचएस एलसी पास बियो एबा 10 पास बियो बे जाबाय सिगांनि आरो दाबो बिखागोन जाहाथे नोंथांमोना एसे एडभान्स मिथिखायो बेखायनो बे भिडिअ खालामबाय नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना खावलायबाय स' लोगोफोर 10 पासआव नोंथांमोना हागोन आरो ग्रेड 4 आव स' नोंथांमोना 8 पासनिफ्रायनो हागोन स' मिनिमाम 8 पास जायफ्रा जाबाय नोंथांमोना ग्रेड 4 आव हागोन आरो बेनिफ्राय ड्राइभारावबा 10 पास जाथारनांगोन लोगोसे लाइसेन्स थानांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एलएमबी एबा एचएमबी जायखिजाया नोंथांमोना लाइसेन्स थानाय जानांगोन आरो स' अब्लासो नोंथांमोना बे पोस्टआव इलिजिबल जागोन ड्राइभार पोस्टआव 140 नि बारा दङ स' नोंथांमोना बेयाव रिजार्भेसन मोनगोन आरो एसटी हिसाबैबो मोनगोन बाट नोंथांमोना 140 भेकेन्सि मोनगोन एसे बारा दङ देन बेनिफ्राय हाइटआ जेनेरेलाव 162.56 मेलाव आरो एसटीपीआव 153 सेन्टिमिटारानो जायो फरेस्टआव आरो स' बेनिफ्राय फिमेला जेनेरेल 150 बेनिफ्राय एसटीआ 145 नांथारगोन अके सेस्टा 79 बेयाव बिनाय दङ अके स' सेस्टाबो थागोन नोंथांमोना जुदि जायाब्ला बेयाव केन्सेल जागोन रिजेक्ट जागोन स' बेनिफ्राय फरेस्ट गार्डआवबो सेम नोंथांमोना फरेस्ट गार्डआव बेबायदि बिनाय मोनखागोन नाथाय खामान्डुआ एसे बारा जानो हागौ माखासे क्राइटेरिया एबा नोंथांमोननि माखासे सेस्टा एबा हाइटआ अके देन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ बेनो 10 पासनिखौ नांथारगोन 8 पासनिखौ नांगोन देन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एक्सट्रायाव बेनिफ्राय कम्पिउटार दङबा मोजां स्पर्ट्सनि दङबा मोजां बाखि जि होनाय नोंथांमोननि बाथ्रासै स' बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ ड्राइभार पोस्टआ बोरै जागोन एग्जाम जागोन ना थाबायनाय जाग्रोगोन दा ड्राइभार पोस्टआव थाबायनाय जाया एग्जाम जाग्रोयो सिगांनि क्राइटेरियाखौ नाय जाहाथे नोंथांमोना एडभान्स मिथिग्रोयो नाथाय लोगोफोर फरेस्ट गार्डआव फरेस्टार ग्रेड 1 आव थाबायनाय जागोन बेनो जाबाय 26 किल'मिटार थाबायनांगोन 4 आवार्सआवहाय हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 16 किल'मिटार थाबायनांगोन 4 आवार्सआव अके देन बेनिफ्राय एग्जामा एसे चेन्जबो जानो हागौ नाथाय सिगांना 3 आवार्समोन थ' बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसनाव फैफिनगोन स' बेखौ दोननानै जों ड्राइभारनिखौ नायफिनसै फैदो गोबाव खालामा स' बेनिफ्राय ड्राइभार पोस्टआव नोंथांमोना फार्स्ट पेजआव एबा गिबिसिनाव एग्जाम जागोन 75 नि अके स' बे जाबाय सिगांनि क्राइटेरिया आरो बेनि थाफिनाय चान्स दङ 1/2 नेगेटिभ मार्किं दङ रं जायोब्ला -1 थांगोन मोननै रं जायोब्ला आरो मोनसे हाबा 1 नाम्बार मोनगोन स' मेथ्स दङ इंलिश दङ बेनिफ्राय नोंथांमोननि जेनेरेल एवारनेस एबा जिके आरो लोगोसे नोंथांमोना एवारनेसखौ मोनदों अके बे मोनथामल' एग्जामाव फैगोन ड्राइभार पोस्टआव स' बेयाव पास जायोब्ला नोंथांमोना 1:5 लांगोन नालाय प्रेक्टिकेल टेस्टनि थाखाय 1:5 लांगोन दे मोनसे पोस्टआव साबा लाङो आरो देन बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय नोंथांमोनखौ स्किल टेस्टआव लेंहरगोन बेनो जाबाय ड्राइभिं टेस्ट नोंथांमोनखौ लागोन जेराव 50 नाम्बार थानायखौ नुनो मोन्दोंमोन अके स' 50 नाम्बारनि नोंथांमोना स्किल टेस्टखौ होनांगोन ड्राइभिं टेस्ट खालामना दिन्थिनांगोन आरो बेयाव पास जाबा नोंथांमोना फाइनाल मेरिट लिस्टआव फैनायनि चान्सआ थासिगोन दा लोगोफोर बे भिडिअ जाबाय मोनसे इनफर्मेटिभ भिडिअ ड्राइभार पोस्टनि थाखाय जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोना बयखौबो खावलायबाय आरो बेयाव 1:5 लानायखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे प्रेक्टिकेल टेस्टआव मोजां पास खालामबानो साख्रिया जानायनि लामायाव थायो दा बेनोमोन लोगोफोर बेनिफ्राय ग्रेड 4 नोंथांमोना इजि जागोन सिलेक्शन प्रसेसआ जेबो जिंगासिनांगौ गैया दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि ड्राइभार पोस्टनि माखासे डिटेल्स भिडिअ